एखमबा भिडिअ बानायनो समखौनो मोनलायलाया गावबागाव बेस्थ'ता थायोना गाइस। एनिवे दिनैनि गोदान कन्टेन्टआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै जोबोर इम्परटेन्ट खोथा, जोंना बयनिफ्रायबो स्ट्रंगेस्ट EM अफ बिटिआर मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथां सार पेरेंगा बिथाङा बुंदों BPFनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना समाजाव जौ जुवानि मोनसे कालचार दानानै गालांदों। बेनिफ्राय बेखौ मोजां सिस्टेमाव लाबोनायावनो बिथांमोना पेरेंगा सारमोना बिराद समय नांगासिनो दं। बे जौ जुवानि कालचारखौ फोजोबगोन, मेला दुला होनाय कालचारखौ फोजोबगोन जाहैबाय बिसोरो बिथांमोना। जौ जुवाखौथ' राजखान्थियारि भिउजों नङा, सोरथो सापर्ट होयो? राजखान्थियारि दोलोआनो होन, जिखुनु जाया मोनसे अर्गानाइजेसनानो होन, रावबो जौ जुवाखौ बाराद्राय सापर्ट होद्रायखाया। बे नैबे बेक्तिगत भाब आरो बेखौ बुंनाय समाव बे समाव मेला बायदिसिना बे होनायफ्रा डिसिफोरनाव पारमिसन लायखायो। बे समावहाय पारमिसनखौ हराबानो जायो डिसिफ्रा। दा बेवहाय बिथाङा बुंदों बिनिफ्राय जोङो UPPLनि दैदेनगिरियानो होन, गाहायनि नेताफ्रानो होन, बा कर्मि बिथांमोनानो होन, नैबे जौ बुस्थुखौ सोर बाहायि दं? बे जौआव नों UPPL, नों BPF, आं लोङा, आं डिसिप्लिन, बे होननाय बुस्थु थाया। फैसा जाख्ल'नाय 17 बोसोराव होनदों। दिनै नोङो PMJY न' मोननाय बेफ्रावबो बिथांमोना अनेक केलेंकारि खालामबाय। रबिराम नार्जारी सारनि समस्थियाव कुसुगावथिंजाय पेरेंगा सारा गावनि समस्थियावबो अनेक बिदिनो माबानि फैसा जानायनि अजद फैदों, न' लुफुंख'नो हायैनि अजद फैदों बेफोर। आरो बै बिराद सोद्रोममोनबा UPPLनि चेयारमेन बिथांमोना मानो बै समाव हिनजावफोरजोंसो उल्था निउसाव फैलायलायनाया, बे निउसाव फैलायलायनाया उल्था हौवाखौसो चेयारमेनखौसो हिनजावफ्रा बे। आरो ओरै सोरनिबा साबि थाला मारिलायनाय फैसा जानायनि बेफोर मा? लाखुमानानै दोनखुमानानै लाब गैया सार। अबेबाखौबा नों थांखिनानै बुंनायनि सिगां गाव गावनि दैदेनगिरि बिथांमोननि सायावबो एसे नोजोर होनांगौ दं। जाय हक, नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो मोजाङै बुजिगोन आरो बेनि सायाव नोंथांमोना मा एन्सार होयो बेखौ कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय। अब्ला नायलांदो। सोरबाया जुदि प्रमान होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय। आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं EMनिफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन। माखासे जोंनि आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै। जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि, जौ, ड्राग्स, जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि, बेफोर खिन्थु गोमालांनो जोबलांनो नागिरदों। बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों। हाग्रामाया मोनसे सासे प्रफेसनेल पलिटिशियान, बेनि थाखाय बिथाङा हारिखौ फाननोबो हायो, सिथारनोबो हायो, फोजोबस्रांनोबो हायो। जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला, नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन। दिनैसिम जोंनि 3111 जन मार्टियार्सनि गेजेराव, जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि ex-NDB केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि, पुलिस, मिलिटारिजों गावथारजायाखै। बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों। दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै साना। सोरबा सासे हाथाय गैयै गथ'आबो जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा पेरेंगा, सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों। हो राय, जोंहा बुंनांगौ गैया। बिथांमोना
हाग्रामाया कुति थाखानि तिनि पार्टि गेलेयो जुवा गेलेयो हरसे बिसोरो ओरैनो थाया जौ लोंगोन जुवा गेलेगोन थाखाफोरखौ सेवहांगार खालामगोन 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन बबे खुगाजों दिनै बिपिएफआ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों जै बर' हारिनि जै होननानै बुंदों जाय हाग्रामाया जोंनि बिएलटिनि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै थारमाने 2300 सानो दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ बिपिएफनि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100 खोन्दों नाजादों आरो मावगासिनो दं बिथांमोना जुवानि मेला खालामदों जोङो हानि मोनथाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों बेखौ जोंबो गनायो मानसि सिथारनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों हाजारखि गाबख्रावा मानो गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया प्रमद बर' हाथाव प्रमद बर' मानो गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननो हाग्रामाहा मा लजिक दं आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो बिथाङा जुदि हौवाब्ला हिनजावबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ बिथाङा जुदि हौवाब्ला जोंना स्लगाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोनथाय गैया बै लिडारफोरा गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया एमपि बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जानो हाया प्रमद बर' हाथाव प्रमद बर' मानो गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होनो हाग्रामाहा मा लजिक दं आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो फर वाचिं लाभ इउ अल